जिसनमै नाजारि जिसनमै हालेलुया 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 जीजा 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 आंनि फोरबो आंनि गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव जी सब आखनाय जाथों अनजाग्रा गासै फोथायारि आइ आफारि बिदा फंबाय नानाफोर दिनै आंनि सिगाङाव जाय अनजाग्रा जेरै बे गथ'नि नोंसोर बिमा बिफाना नोंनि नामा मा नाम देवबारि बसुमतारी बबेनि पसिसगुरिया ओमफ्राय नानि नोंनि नामा मा नाम रश्मि बसुमतारी ओमफ्राय नों मा सुभाष बसुमतारी बेनि गथ'नि मा जायो आं बिफा जायो आच्छा अब्ला बे समाव आं नोंथांमोननि दिनै बे गोथार भिडिअ गसंनायाव गोबां सुबुंनि गेजेराव हाजार सुबुंनि गेजेराव दिनै माखासे सोंनायखौ लानोसै दाय टेस्टिमनि गेजेरजों बे जाहाथे इसोरनि गेदेर अनखांनाया फैनाय बायदि जिसु बुंनाय सोरबा जुदि आंखौ आंनि सिगाङाव सिमा लायोब्ला आंबो सोरखौ बेखौ सिमा लागोन बेनिफ्राय दा नोङो आं नोंनाव सोंनोसै बे गथ'आ माब्ला आरो मा बेमार जायामोन आरो माब्रै बियो सोरखार जानायखौ बेखौ एसे बुंनो हागोन ना दिनै जय जिसु जय जिसु बे गथ'आ जाबाय आंबो बिदिनो बेमार जाबाय थायो बिदिनो गेजेर गेजेर गिदिर बिदिनो हिलिं मोननाय बिदिनो थाङो बेमार हामगौबा थाङो ओमफ्राय बिदिनो बहा थाङो नोंलाय बिदिनो हिलिं मोननायफ्राव थांबाय थायो मालाबा सोरबा बेमारि सोखाग्राफोर फैयो होननानै नों थाङो बे समाव बबे जायगायाव थाङो नोङो जेराव खोनाबाय जेराव खोनायो आं बावनो थाङो आंनि देहायाल' इसोराल' फाहामथों होननानै थाङो नोंना मा बेराम दङमोन आंबो मिथिया आं बिदि हिलिं मोननायनाव थांबा बाब्राबो बिदिनो आं आन्दाज गैया जायो बेनिखायनो आं नोंनाव बेरामा बाब्राबनाय बेमार ना मारै ना बे मा मिथिया मा जायो आंबो आन्दाज मोना आच्छा बिदिनो डिमापुराव थांनानै फैबाय आङो बेयाव 21 दिन फासिं थानानै फैदोंमोन थानानै फैनानै बे गथ'आ बिदिनो थाबाय बिदिनो थानानै सानसेखालि ज'नो न'खरैनो प्रार्थना खालायदोंमोन प्रार्थना खालायबाय थानायावनो बियो आसखायैनो गिखांनानै आयै आं फाग्लि जाबाय आं थैसिगोन आं हां लानो हाला होननानै जोबोद बियो गिखांदों आरो बाब्रावलाबायदों खारनो नागिरदोंमोन बियो बे समाव आं होनबाबो आं इसोरखौ गोसोआव लाखिदों इसोरा निस्सय फाहामगोन होननानै गोबां मानसियानो मोदाय दावरायजों नायनो थिनदोंमोन आं नायाखै होमबाबो बिदिनो आं गोबां प्रे सेन्टाराव प्रार्थनाबो लादों ओमफ्राय मबाइलावबो नुबाय थायो नालाय सोरखौ नुबाय थायो आदै नोंनि माबाखौ नुबाय थायो नालाय आं बेयावनो प्रार्थना लाहरनोसै होननानै गोसोखांफ्लांनानै सानसे मोनाबिलियाव न'खर प्रार्थना खालायनो नागिरनायाव गोसोखांनानै लाहरनाय जादों बे लाहरनाय दिननिफ्राय बियो लासै लासैनो हामलांदों आरो आगै बेहा मा बेराममोन दिनै बियो माबा थै थांबाय थादोंमोन बियो थै खर'नाय बेमार बे दा बैसोआ बेसेबां जाखो नोंनि फिसाजोआ दाख्लै जानुवारिनिफ्राय 13 बोसोर हाबबाय 13 बोसोराव जेब्ला नोंसोरो बेबायदिनो आर'ज खालामजानो लुबैनानै आंनो आर'ज खालामजानो लुबैनानै जेब्ला आर'ज खालामो अब्ला बे समाव बिनि बैसोआ बेसेबांमोन बे समाव 12 बोसोर जागासिनो 12 बोसोराव अब्ला बे 12 बोसोर बैसोआव बियो अब्ला थै खर'नाय बेमार जादोंमोन बेसे गोबाव थायो बिनि थै खर'नाय बेमारा मास मोनब्रैयानो जादों बियो जेसां मानसिफोरनिफ्राय साब्रै साबा मानसिनि आङो मुलि लाबोनानै जाहोदों जेसां मुलि जाहोदों एसांनो बारा जायो ओमफ्राय बिदिनो सानसेखालि बै दिफुआवबो थांबाय बेयावबो 7 दिन प्रग्राम मोननायखाय आं बेखौ 7 दिन प्रग्राम मोननायखौ लानानै थांनानै 7 दिन थाबाय गखांनानै बे बायदेवा मुलि होदोंमोन मुलि होनाया एकदम बे बारा जाबाय इथिं रावबो गैया नायग्रा गैया बिदिनो जानानै आं इसोरखौ गोसोखांनानै हरसे थाबाय गिनानै एकदम सिखारनोबो हाला बिदि थै बारा जानानै थैया बांद्राय ब्लिडिं जानायाव थै खर'नाय बेमार बारा जानायाव गोबां डक्टरनि
गोबां मुलि जादोंमोन मुलि जादों गोबांथार हिलिं सार्भिस खालामनायफ्राव थांदोंमोन थेवबो बियो सोखाजानायखौ मोनाखै आगै अलफनसायासो फाहामबाय बेखौ आबा सोर आगै आलफनसाया बेथ' आलफनसाथ' सोखायाखै बियो आलफनसाथ' इसोर नङा बियो बिसनासो होदों बिनि नामै बिसनानि दा बेनिखायनो नोङो दा फोथायो जेनेबा नोङो इउटुब चेनेलाव नुनानै बेनिफ्राय नोङो सोर फन खालामा नोंना नोङो आं मबाइलबो दांनो रोङा नायनोबो रोङा जानो सासेयासो माबानानै आं थिनबाय बेखौ ओमफ्राय बे माबानानै होबाय आदसा बेनिखायनो दा बेनिफ्राय बे थै खुरुनाय बेमारा गोबां डाक्टारजों गोबां अजाजों गोबां मुलिजोंब्लाबो आरो गोबां जायगाफ्राव गोबां इसोरनि खामानि मावग्राफोराव बिजानो थांदोंमोन 21 दिन प्रार्थना लाहैदोंमोन गोबां जायगाफ्राव अब्लाबो सोखाजानायखौ मोनाखैमोन नाथाय जेब्ला नोङो इउटुब चेनेलाव नुनानै नोङो जेब्ला आर'ज खालामजानो आरो नानि आलफनसानि मुङै बिसन जानो थाखाय खावलायनायाव अब्ला दा बे माबायदि महराव फैखो दा मोजां जाबाय दा इसोरनि दा बे बेरामा फैफिनोना फैफिनाखै फैफिनाखै दा फैफिनाखै अब्ला अन्दाय गाफोरनि सोरबा अननानै आखाइ खबनानै हो दा गोबां आखाइ खबनाय दं दा जोङो नुनो मोनदों आखाइ खबनायखौ ला रोङा आं मोनसे खावलायनो नागिरदों आंनि जिउआवबो दिनै गोबांथार आं इसोरखौनो बिसास खालायो तथापिও आंखौ गोबांथार मानसिया मोदाय दं मोदाय गोनां बिदि होनबाय थायो आं जोबोद दुखु मोनो बिनिखायनो आङो बेयाव गिदिर बिसास खालायनानै फैदों जेन आंनि मोदोमनिफ्राय सैताननि गिदिर माबा मोनसे दंबाबो आदै दैमालुआ आंनिफ्राय गोजान खालायगोन इसोरा सोखागोन होननानै आं बाव फैदों ओंखायनो आं दिनै खावलायदों नोंहा बिदि बाब्राबबाय थायो नोङो दाबो मिथिया दा मिथिया आङो मिथिला आं नोंनि थाखाय बिगोन दा बिनि उनाव नोंसोरनाव सोंनाय जागोन जिसुनिमै नाजारि जिसुनिमै हालेलुया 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 जिजा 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 आंनि फोरबोआव आंनि गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव आंनि फोरबोनि ब्रेइटालार आंनि फोरबोआव आंनि इसोर आंनि फोरबोआव आंनि इसोर आंनि फोरबोआव आंनि इसोर जिसु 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 हालेलुया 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 गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन हालेलुया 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 नाजारेथ जिसुनि मुङै बिनि सायाव गोथार जिउआ थाफैदों आलफनसाया फिसा नों सोरगोनिफ्राय थानानै नों जिसुनाव बिसन होदो बे गोजोन जिउखौ मोननाय बायदि सान्थि मोननाय बायदि बेनिफ्राय गाज्रि जिउ आंखाल नाजारेथ जिसु मुङै दे जिराय गसं नों गसंदो नोंसोर ओरै फै नानि नोंनि नामा मा रश्मि नों खय बोसोर जाखो दा 13 बेनिफ्राय नोङो मा फरायगासिनो दं फरायनाया लेखा फरायना फरायाखै फरायो फरायाखै फरायगासिनो दं मा क्लासाव 6 6आव
मैया नोंखौ नुनाय लोगो लोगो आंनो नानि आलफनसाखौ गोसोखांदोंना बे समाव दा बेनिफ्राय नोंनाव मा बेराम जादोंमोन नों बेखौ मिथिगौ नों मिथिया गोबां खस्थ' मोनदोंमोन नामा नों हा नों बर' बुजियोना बुजिया बुजियो जेब्ला नोंनाव बे बेरामा जादोंमोन नों गोबां खस्थ' मोनदोंमोन ना नों गाबदोंबो नामा गाबदोंमोन नों गावखौनो गाव सानदोंमोन नामा आं गोबाव जानाय नंला आं थैसिगोन नामा सानदोंमोन नामा बेनिफ्राय नोंनि मामा बाबाखौ नागारलांनो जों आं माबोरै नागारलांबावनो आं थैसिगोन ना बिदि सानदोंमोन सानदोंमोन ओमफ्राय नोंखौ सोर सोखाखो जिसुआ नोंनि मा ओमफ्राय सोरनाव बिनो खावलायहरदोंमोन मबाइलजों नोंनाव बेनिफ्राय आंनाव बिनो खावलायहरदोंमोन नों दा बेसेबां बोसोर जाखो 13 आलफनसाव बेजों समान जासिगौमोन दा 13आव नोंनियाव दा बेबायदि बेरामा दंना गैला आखाइखौ होदो बे थै गनाय बेमारा खय बोसोर जादोंमोन बिनि थै गनाय बेमारा बेनि जिथियानोखि बेमार जादोंमोन खय बोसोर 4 बोसोर ना 5 बोसोर ना खय बेनो जानाया मास मोनब्रैसो जादों खिन्थु 12 जादोंमोन आरो बेमारा 12 जादोंमोन आदसा बेयो गोबाव सम नोङो आंखौ खावलायहरदोंमोन दा आं खावलायहरदोंमोन बेनिफ्राय आं मबाइलजों हिलिं खालामहरदोंमोन आरो नानि आलफनसानि आं बेखौ बिसां खावदोंनायाव नानि आलफनसानि आङो जेब्ला भिडिअ थानानै बिनि फट'आव दांनानै आं बिहरदोंमोन बे समाव दिनै जानांगौ दिनै बे जाय थै गनाय बे गथ'आ दिनै बे गेदेर इसोरनाव आंखौ जेब्ला बुंहरो नानि आलफनसाजों बैसोआ समान आं बे समाव बिदि गोसोखांदों आरो बुंदों दा जिसुआ गेदेर अनबाय मानोना बे गथ'आ दिनै थै गनाय बेमारजों सैनांदोंमोन गोबां डक्टरनाव लांबायमोन सोखाजानो मोनदों ना मोनाखै मुलि प्राय आल्ट्रासाउन्ड खालामनाय मुलि बिजि प्राय 6 माससो जानो थिनदोंमोन दा होमबाबो आं सानबाय बेसेबांखिनिखौथ' आं जाहोआखै मानो आंहा डक्टरनिसो बारा फोथायनाय गैया इसोरनिसाय फोथायनाय दं सोरबा अजाफोरनावबो लांदोंमोन नामा लाङाखै थाखा फैसा बेसेबां थांखोमोन थांदों दा हिसाबथ' लाथ'वाखै बर्थमान बेखौ बेसेबांसो गोबां थांबाय अब्लाबो दा इसोरा इसोरखौ अनबाय दा जिसुनि मुङै बिनायाव जाहाथे बेयाव थाखा फैसा नाङा दा बेनिखायनो बे जिसुआ बेखौ अनबाय आरो जिसुना जेब्ला जों बियो अब्ला जिसुआ जोंखौ जोबोर अनो दा बियो जाय गथ'आ जेरै थै गनाय बेमार सानसे समाव जेब्ला 12 बोसोर थै गनाय सासे आइजोआ जिसुनि सि रुगुंखौ दांनायाव बिनि डक्टरजों अजाजों मुलिजों हामै गोबां लाख थाखा गारब्लाबो हामै बे 12 बोसोर बैसोआव 12 बोसोरसिम बियो थै गनाय आइजोआ दिनै जिसुनि गेदेर अननायखौ मोन्दों दिनै बे गथ'आबो जिसुआ बेखौ सोखाबाय आलफनसासो बिना होदों नाथाय आलफनसा सोखायाखै आलफनसा इसोर नङा आंबो इसोर नङा बेबायदिनो जोङो थैनानै थांनाय सोरबा बिमाफोर बिदा फंबायफोरनियाव जोंहा खृष्टानफोरनि खाथिफोरनि गेजेराव थैना थानाय आत्माफोरनाव जों बिसोरनि थाखाय बियो आरो बिसोरबो जोंनि थाखाय बिसना होयो जेरै गोथार आलफनसा गोथार मादार टेरेसा बिसोरनि बिसनायजोंसो दिनै सोरबा जब्रा हामनायफोर गोबां जोङो जारिमिनफोर मोनो दा बेनिखायनो अनजायगाफोर नोंसोरो आलफनसाखौ गोथार होननानै बुंनो नाङा आलफनसा सोखायो होननानै बुंनो नाङा बेखौ रावबो नोंसोरबो गोथार होननानै दाबुं आंबो दाबुंथों आरो आं बुंनायबो नङा माने आलफनसाया सोखाया बियो सोरगोआव थानाय बिसनासो होदों बेनो जादों जोंनि बे बुंनायखौ बाहाय फोजोबबाय दा जिसुआ बाख्नाय जाथों हालेलुया हालेलुया नों दा माबायदि मोनखो गोसोखौ आं जोबोद मोजां मोनदों आं मैयानिफ्रायनो फैनायनिफ्राय मोजां मोनदों आं गोसोआ साफा मोनदों होनबाबो बायदिसिना बाहारनिफ्राय राव खोनानायखाय आं गिनाय मोनदोंमोन आरोना बिजामादै गोग्लैनाय समावनो मा साना मा नुदोंमोन आगै अल्फनसाखौ आंनि मोदोम गाहायाव आथिङाव दांफैनाय नुदों आं दे आलफनसाखौ आथिङाव दांफैनाय आखाइ खबना होदो दे बेनिफ्राय नोंनाव बेबायदि मानसिफ्रा नोंखौ मोदाय अरजानाय बायदिसिना बखियो निन्दियो दा बे आलफनसा दांफैनायजों नोंनियाव बे गाज्रि माबाफोर ओंखारलांदों नामा बेखौथ' नुफैया आं दांनायसो नुदों माने दांनायखौ मोनफैदों दे जिसुआ बाख्नाय जाथों हालेलुया हालेलुया दे हामबायसै अब्ला गोजोनथोंसै दे